बदलै भिडिअखौ नायदोंबा गाज्रि दामोनहाय आहा थोंबा थोङाबा थोनखासो होफैफिननो हायो नोङो आंखौ दाबो बुरखायफिननो हायो नोङो ओरैनिखौ सिबखांबाय एबार लामाथिंनिखौ सिबहैनोसै मोनसे खोथा गोसोखांदों आरोना नैबे बाल्थिङा हे भगबान मा खालायदों जोलै सानैया थैगोनसो दासो मा फाव बियो बेखौ सोर बुलुनखो सोर बुलुना ए सोरबा ना नागिरफैदोंमोन खोमा बेलासिनानै लोमजाबा मा जागोन नालाय आखला नासो आं उन्दुदोंमोन नालाय दसे नासो माबा फैगासिनो दङ ना हग्रायाबो राजायासो बेलासिबाय लोमजागोन ना मा खालायो नोंसोरो आहा दसे उन्दुदोंसोमोन आरोना नै सनाजांजों मालाबानो गेलेगासिनो दं सानैजों दैयावसो गेलेनोबो मोना नालाय न'आवनो थाबाय थानाय थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलाय समायानो गैया दिनै सेटारडे माबाबो गैया नालाय टिउसनबो गैया ओंखायनो गेलेथारबाय आरो सानसावनो सान्स न' खाथिनि बै राजाया माबानानै बारा दासो बार गाबाय आरोना दिनै एसे बेलासि माबायाव सानसुआव उन्दुनो मोननानै मोजां मोनलायथारबाय आरोना एसे बेलासिफ्राव सानसुफ्राव बिदि दसे रेस्ट लानो मोनबा बिराद मोजां मोनो आरोना नङाबा एकदमबारे बोरैबा देहाखौनो सुखुथारा फ्राद गैयै मोनथारो गेलेनो आब'मोनजों बिब'मोनखौ नाहरनाया होथारदों गावहाबो थांनो लुबैदों आब'मोनजों ना सार होनदों मालाय आब'मोना खर'आव दाफोनांखा हाब्रु खिन्थु होनखादों आं बेलासियाव खर' लोबजाया गुसुथार लोमजागोनबो सनाया उन्दुबाय नै बिब'मोन ना हमनायखौ नायैनो उन्दुलांबाय बिसोरा सिला सिबनांगौ आहा बेलासिनि नै ओमफ्राय बिसिनायाव दोननाय नायनोसै आं थागोन ना थाया थानो नागिरा आरोना बिसिनायाव दसेनो सिरि मोनो बिसिनायाव दोनबाथाय खामानियानो जि दं आहा नै बियो हाग्रा जाजोब्बायना बेफोरखौबो दानस्रांजोबनांगौ बै माबायाव थिंनि खुन्थियाव सेस हाग्रा बैथिंजायनिया फैजोब्बाय नालाय बेखौ दा दानस्रांनांगौ आरोना दानस्रांनो मोनगोन ना मोना नायनायनानैसो बिसिनायाव दोनग्रोनोसै आं सनाखौ बिसिनायाव दोनबाय आं उन्दुबाय आरोना दानो सिरि मोनगोन ना मागोन मिथिला आं खामानि मावनानै लानोसै आरोना फार्स्टआवनो आं सिलाखौ सिबनानै लागोनसै बिब'आ ना हमगासिनो दङ दाबो ओरैनिखौ सिबखांबाय एबार लामाथिंनिखौ सिबहैनोसै मोनसे खोथा गोसोखांदों आरोना नैबे बाल्थिङा आंनि हाबानिनो गिबि आरोना हाबायाव आंनि बियावजालि ओमफ्राय बेवाइया होदों आरोना मा होनोमोनलाय आब' जबा भिडिअखौ नायोबा गाज्रि दामोनसै नै बाल्थिंखौ आहा दाखोर गारजासो बानायनांबाय आरोना बै खिबुआव गब्लंबाय नालाय ओमफ्राय उफाय गैया माथो खालायबावनो बेवाइ होफैनाय बियावजालि होफैनाय गारनोबो अनबायना आं थाथोंसै 2014आवनो हाबा जादों जोङो दासिमबो जोथोनै लाखिदों आरोना ओमफ्राय गब्लंनायनि थाखायसो दाखोर गारग्रा खालायबाय आरोना आङो थ' बेवाइया जोंना थलासे सना होनानैसो आंनि रिसिपसनाव थांनो नागिरदोंमोन आरोखि ना बे आब' जबाया बे आब' बियावजालि आरोखि ना जोंना हैहोथाराखैसैनो आरोखि ना बाल्थिंखौनो लांगोन बे फाग्लिनो बिदि बाराद्राय गोथाव जाहैयो हाबायावलाय माने एथ' थलासे गाहाम सना होनांगौ होननानै बेवाइखौ लांहोआसैनो बाल एकदम बियावजालिया नायदोंबा गाज्रि दामोन आब' जबा बुंनाय जाबाय दाबो नै जानुवारि फैगौ जानुवारियाव आंनि एनिभार्सारि नालाय आंनि गोसोखौ दाबो बुरखायफिननो हायो नों मोजां गिफ्ट होनानै दाबो समाय दङ अननानै दाबो गोसो दङब्ला आंखौ मोजाङै जानुवारियाव एनिभार्सारिखा नालाय आंनि एनिभार्सारि दङ नालाय जानुवारियाव आंखौ बुरखायफिननो हायो नों बे बाल्थिंनि बदलै भिडिअखौ नायदोंबा गाज्रि दामोनहाय आहा थोंबा थोङाबा थोनखासो होफैफिननो हायो नोङो आंखौ दाबो बुरखायफिननो हायो नोङो मिथिबाय आब' जबा
लाबोफिन बेवाया सना होनो नागिरदों नों मानो होहोआखै आंनो सनाखौ आं दुखु मोनदों बाल्थिंसो होनानै जाहोदों फाग्लिया बिदिखि जायो बेयाव बिजावजालि होनाय आरोना थसनाबो एसे जंखायबाय आरोना बिजावजालि होनाय दासिमबो दङ हाबानिनो मोजाङै दं नालाय बाल्थिङा हेभिथार आरोना ओमफ्राय खिथुआव एसे गब्लंबाय नालाय ओंखायनो आङो उफाय गैया माथो खालामनो गारनोबो बायो दाखोर गारसाबनायाव सोलियो आरोना ओंखायनो दाखोर गारग्रा खालायबाय आरोना दाखोर गारग्रा खालायबाय होननानै गाज्रि दामोन जेबो नङा न'नि खामानियावसो बाहायदों आरोना नायलांबाय थाब थाब सिंसो बारा फेक फेक बखिबाय थाला आङो भगबान मादि अबस्था जाखो नों माबार गाखो फैदोसो गथ' होनखादों आङो लोमजानो लुबैदों नामा नायलाय अबस्थाया ओमफ्राय सासेया माबार नोंबो सिखारखादोसो सानैबो फैदोसो खानाय थानाय सेस नांजोबबाय दैजि माबार फैदोसो नै सोरनि फिसा जाखो बियो हे भगबान ओमफ्राय सासेया सोरनि फिसा हा मोनबावदों नै नाखौबो लखबलाय बेहाय लखब बेहाय लखब खारलाङा दे लखब फैगोनसो मोनबावदोंसो नै लांदो राजानो हरदो जोंहा दंखायो नाया राजाया बाथोन जाहैथोंसै बेहायनो लांदे बेहायनो लांजायोना ओइलाय प्लास्टिक ओइ गाहायाव दं प्लास्टिक मोजांसोखा दुगैहैदो राजा नोंहाबो दे सना दे लोमजागोन दुगैहैदो बेलासिबाय दैजियाथ' खर' लोबाबानो जाखाला एस अबस्थायानो गैला मा होननो बेबायदि गथ'खौ सिबखांबाय आंहाबो सिला सासेया सिखारिखायसो बैखौ दाननो हास्लाबनाय नंला आङो माबायाखौ हाग्राखौ गाबोनसो माबानोसै आरोना जिबो सुबावनांगौ दं स्कुल ड्रेस आरि सुखानानै लाखाजोबखायाबानो जाया आरोना सोलाबा फुंबाथाय लांदो आबो दिजिया जायानो गैला बाथोन खालायनो दंखायो जोंना मेरला आयै राजा बिमाजों बुजायाबा गखाला नोङो दिनै हे भगबान सेन्देला राजा सेन्देला ए नोंना फैदो मानसिया माबा दुगै फैदो माबानिफ्राय खर' लोबनांगौ माबायदि दासो बेलासिनानै जिबो सुनांगौ थसनाफोरजों बिमा फिसा दुगैनानै लागोनसै आरोना ओमफ्राय दसे थाना लोगो मोनफिनगोन सासेया दुगैनो होनबाय सिरि मोननानैसो थाबाय नै सिखारबायबो दानो बोलो जेजे दानो सिखारलो दै हरबाय आङो ओमफ्राय नै माबायदि बारबोयो दुगैखांबाय बिमाबो फिसाबो साथामबो नै सानैया दुगैखांबाय जोंहा ओमफ्राय सासेखौ बाइक साखा सुनानै नै होबाय नै ना हरलाय मानै गगायानो खारनो रोंला गगायानो गंगायनाय खर' गिदिंहांसो मोनदों आंहाबो देहाखौनो बोरैबासो मोनदों हबस्रावनो लोमजानो नागिरदों बेलासियाव दुगैबाय थानाय जायो नालाय ओंखायनो साहा गुदुं फुदुंनानै लोंसै लाल साहा मेथाइ जादों नालाय बिब'आ नायगासिनो दं हरदो बेखौ हरदो बेखौ जाया मा साहा लोंसै लाल साहा गाइखेर साहा लोंला गाइखेर दङ लोंला गेस जानो नागिरो गाइखेर साहा लोंबाय थाबाथाय ओंखायनो लाल साहाखौनो गोथाव फुदुंनानै लोंग्रा रोङा लाल साहा गाइखेर लोंनोबा धुना होनसै नै बेलासिबायना जोंहा माने फुजा होनो मोनथ'आ आरोना दा जोंहा माने फिसौ मोनदों आरोना होजों गामियाव मा होनोमोनलाय सासे बिहामजो गथ' मोनदों आरोना बेबि गोदान जादों सासे बिहामजो ओंखायनो बिनिनो सुवाथ' आरोना जोंहा माबा फुजा होनो मोनथ'आ ओंखायनो दामायनि फुजा होनो मोनथ'वाखै धुना सावबाय थावबो मोदोमनाय सावनांगौना बेलासिबा ओंखायनो फुजा होनाङाबाथाय माने खामानिखौनो गैया मोनलायलायो आरोना स्र' आइ थाया एकदमबारे खेलिंखायसोमथार दे नङा दे नै बिस्कुटजों आरोना जेबो गैया बिस्कुटजों लोंसै लाल साहा बिब'खौ लायदावोना बेलासियाव दिनैथ' जेरावबो थांनो मोनासै नालाय ओंखायनो ओइ आ होनगासिनो नङा दे
गगा मोननायखायनो सुखुवाखै बे ओंखायनो खेलें खेसें खालायगासिनो दङ बेलासिबाय आरोना सनाफोर फिसाजोखौ दसे लेखा नायहोनोसैलाय नै सासेयाबो थाया बिदिनो मोदोमाव सिथाबफाबाय थायो जिरायफानोनो मोना आरोना बिराद जारला माने लेखाखौनो फोरोंनो मोनला बिनि थाखायनो आदा आगारनानै होबाबो बिदिनो खेलें खेसें डिस्टार्ब बेहाय हाबनानै गसंदेरनानै बिदिनो सेलाय बेलाय खालायबाय थायो आरोना बिराद जारलाखा ओरैबायदि जारला गथ' थाबाथाय लाग्रा गैयाबाथाय आरोना समायखौनो होनो हाला फिसा सासेनो आरोना बेनो बेजों माबाबाय थानानैनो फोरोंनोनो मोनला दा गथ' टाइम दा उन्दैना एसे जिरायफानांगौ जायो फोरोंनांगौ जायो आरोना ओमफ्राय गैया बे दुस्थ'आनो जोंना दे बिदि गसंनानैसो थाफानांगौ आरोना जिरायफानोबो मोना बेबायदिनो उफाय गैया जिरायहोआ बिमाखौ गावहासो नाहरलायदों हनै थ' सनाफोरा दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लेखा फोरोंसै आरोना दसे भिडिअ खालायबाथाय जाया बेहाबो गोसोआ बे भिडिअआवल' फैबाय थायो लेखा फरायग्रायाबो ओंखायनो दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै मोजां मोनदोंबा दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना सनाफोर आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो फौजि फेमिलिनिफ्राय सोरबाफोर नायदोंबा आरोना अननानै लाइक मोनसे आरो कमेन्ट खालायथार आरोना ओरैनो नायनानैल' नाथा थ' बे भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ खालामनायखौनो बाय बाय